आंनि सिगाङाव लाखुमानायनि मानो? हे लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान आपडेट्स भिडिअ बरायहरनाय जालायबाय लोगोफोर। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जागायजेननायनिफ्रायनो जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। स' लोगोफोर, आं दिनै संदान आबुं बर' सावथुननि सायाव गोदानै आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, आं मैयासो बुंनानै होखादोंमोन संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11खौ बैसागु बोथोरनि थाखाय हगारनानै होथ'वाखै होननानै। ओमफ्राय दायो बावैसो मैयानो एपिसड 11खौबो बेलासि समावनो हगारना होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बेनिखायनो जाय बिथांमोना संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11खौ नायाखैबा दायो नोंथांमोना बगाजुलि कमेडियान चेनेलाव थांनानैहाय नायहैबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना बे एपिसड 11 भिडिअखौ सोर नायखांखो आरो नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे गोदानै फैबावनो गोनां नेक्स्ट एपिसड 12खौ नायनो थाखाय सोर एक्साइटेड जानानै दं थाबैनो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब, शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। मानोना बिथांमोना नोंथांमोननि मदद आरो हेफाजाब मोनबानो माखासे फैबावनो गोनां एपिसडफोरखौबो थाबैनो जोंनि गेजेराव रिलिज खालामनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो नायनो थाखाय बयबो बिथांमोननि चेनेलखौ सापर्ट होबानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोननि हेफाजाबावनो बे एपिसड 12खौ सानसे साननैनि गेजेरावनो रिलिज खालामना होनो हायो। बेनिखायनो नोंथांमोना बयबो थांनानै थाबैनो सापर्ट खालामना होदो दे लोगोफोर। थ' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट्स भिडिअआ बेखिनियानो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर, आं बेबायदिनो बर'नि माखासे गोदानै फैनो गोनां आरो फैबाय थानाय मिउजिक भिडिअनि सायाव आरो बर' सावथुननि सोमोन्दै गोदानै आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर।